बे समाव आं दंफैयो बागानपारा खाग्राबारि गामिनि नैबे आबादथिलियाव। बे बागानपारा गामिनिनो आबादथिलियाव हाबनानै नुहैबाय। बाहाय आबादारिफोरा गोबां आलु गायनाय, बिनि अनगायैबो बायदिसिना बारिनि आबाद, बे फान्थाव, जोंहा लेसेरा आरो जोंहा पटलनि बैसां बायदिसिना रेडि खालामनानै ओजोंहाय जोगोनार, पटल मैगं, बिन मैगं, कबि मैगं आरो बिदिनो जोगोनार बायदिसिना आबाद मैगं मावनाय नुनो मोनो। मानिजाथाव आबादारि नोंथांमोन, बाक्सा जिल्ला आबाद बिफाननिफ्राय नोंथांमोननो मोनथिहोनाय जायोदि दासान्दि फार्मा रेजिस्ट्रि खालामनाया जोंनि जिल्लानि सिङाव सोलिबाय दङ। नोंथांमोन गासैखौबो मोनथिहोनाय जायोदि फार्मा रेजिस्ट्रि नङालाबानो आबाद बिफाननि जायखिजाया खाबु जेरै PM किसान, फसल बीमा यजना, PMKSY आरो जायखिजाया रोखोमनि जोलै बायदिफोरखौ नोंथांमोना 30 जानुवारिनि उनाव मोननाय नङा। बेफोर खाबुनि थाखाय आगोलाव फार्मा रेजिस्ट्रि खालामनाया गोनांथार। बेखायनो गासै आबादारिफोरखौ 30 जानुवारिनि सिगाङावनो आबाद बिफाननि ADO एबा AEA एबा CSC मिरुआव थांनानै फार्मा रेजिस्ट्रि खालामनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। जिल्ला आबाद बिफान, बाक्सा। गोजोन्थों। दिनै जोंनि बे बागानपारा गामियाव नैबे खुसेर बागानाव हाबनानै जोङो खुसेरफोरखौ नायबाय। जों बेवहायनो बे खुसेरनि मावनाय आबादारिखौ लोगो मोनदों। नोंथाङा मुंखौ बुंना हो, सिनायथि। आंनि मुङा बिष्णु बर'। बिष्णु बर'। निस बागानपारा। बेखौ हारसिङै गायदोंना ना लोगो नांना गायदों? सासे लोगो दङ। आदसा आदसा, माने बेसेसो खरसा जानाय गायनायाव? जागायनायनिफ्राय माने 30सोआ थांना दङ आरो। 30,000 थांदों इतिमध्ये। आदसा, बेयाव बेसेबां मान्थ एबा बेसेबां बोसोराव बेखौ दैखांनाय जागोन, हानाय जागोन, हारभेस्टिं खालामनाय जागोन? ओरैनो जोङो 9 मान्थनिफ्रायनो ओरैनो दानजादों। 9 मान्थनिफ्राय गायजेननायनिफ्राय दाननो आराम्भ खालामबाय नामा? फानबाय थारमाने? फाननाय हिसाबै बेहाय मा हिसाबै फानो? फायखारि रेटआव बेसेबां मोनो? ओरैनो जोङो पाइकारि रेटआव माबा पिस हिसाबैबा 30 रुपिसनि हरनाय जादों। 30 रुपिस। जिरायना फानोबा आरो दालाव 50 रांसोआ फैयो। आदसा आदसा, होमब्ला बे जेसेबां बागानाव जेसेबां खुसेर नुदों बेखौ जुदि जों कमप्लिट हारभेस्टिं खालामनानै फानजोबनो हायोब्ला बेसेसो फैगोन बायदि नोंथाङा मिजिं खालामो? आन्दाज खालामना दोननायाव बेफोरबायदिनो इजि फानफिन बायनो हायोबा 1,50,000 आदसा, 1.5 लाख फुरा फैनांगौ बायदि जोंनि आबादखौ नुदों। खुसेर आबादखौ मोजां जादों। जोंहाय खुसेर आबादा मोजाङानो जादों। दा बेयाव गामियाथ' बागानपारा ना? बागानपारा। बेबायदि खुसेरनि बागान गामियाव सोरनियावबो दंबायो नामा? जोंनि गामि हिसाबै गैया। बागानपारा एरिया हिसाबै दङ आरो। एरियायाव दङ। बुग्लाबारि? लेब्रापारा। आदसा, गेरुवा। दा गोदो गोदायनि दिनाव नुयोमोन बेबायदि खुसेर बागानखौ, दा एसे खमायबोनो हमदों। थेवबोदि माने गोदानै जि खुसेर गायनायनि जि माने माबा प्रसेसटा नाजानाय जों नुनो मोन्दों। नैबे खाथियावनो बरबरि होननाय जायगायाव फेक्टरि बसायनो गोनां माने बाथ्रा दं। माबानि गभर्नमेन्टआ मोनसे प्रजेक्ट लादोंमोन, नाथाय गभर्नमेन्टआ खिन्थु दासिमबो नुनो मोनाखै। बेबायदि जुदि बाहाय जुदि फेक्टरि फैयोब्ला बा बेबायदि खुसेर माबाग्रा मेचिन फैयोब्ला, गिदिर गिदिर मेचिन फैयोब्ला जोंनि आबादारिफ्रा जे गोबां लाब जागोन आरो बेखौ प्रडाक्सनफोरखौ बेयावनो जायगायावनो फानहैनो हागोन। खम माबायावनो, खम केरिं चार्जआवनो लांनानै फानहैनो हागोन, बेखौ आसा खालामजायो आरो। दा ओरैनो नोंथांनिफ्राय आं मिथिनो लुबैयो, नोंथाङा सासे हमना लाबाय गाहाम सासे आबादारि, बे हिसाबै नोंथाङा मा मा आबाद मावो? दाथ' ओरैनो नोंसोर एबार बेसर माबादोंमोन। बेसरखौ बेसेबां बिगा? 17 बिगा मावनाय जादोंमोन। 17 बिगा? आदसा, फुबाय नामा?
फुदो दा फुगासिनो मोनसे दंबावो आरो मोनसे होमबा दाग बेयाव दंबावो मोजां 3.5 बिगानि बाहायबो मोजां इनकाम जागोन निस्सय बेसरनि दामा देग्लाय बारायगोन ना खमायगोन बायदि सानो नोंथाङा दाथ' आगोलनि बायदिब्ला बाय बारायनानै दोङो बारायनानै दं एसे आप नोंथाङा डाउन जाबाय थादो बिखाननैसोआव बेसरावबो नोंथाङा बेसेबां होनदोंमोन 18 बिगा 18 बिगासो इखौ टटेल सानैजों 18 बिगायाव बेसेसो बेसर मोनगोन बायदि नोंथाङा सानो ओरैनोथ' जोङो 3 मना जाद्रायासै पार ओरैनो बिगा गरि हमनानै 2.5 मनसोखौ हमना दोनजायो आदसा दा ओरैनो माने दा बे समाव माने बेसरा मा दाम सोलिना दं दिनै ओरैनो सिम्पोल लाना थांनानै सोंनायदोंमोन देखायदोंमोन फायखारिनाव ओरैनो 2400 400 मोजाङानो उथिदों होमबा दामा बाय दामखौ एसे नेबावदो माने मोजां दाम माबा खालामोबा बेखौ नेनानै एसे नेनानै फानदो मोजां लाब मोनगोन माने आबाद मावनायनि माबाखौ मोनगोन आरो फसल माने फिथाइखौ अके मोजां मोनबाय गोजोनबाय नोंथांनिसिम जोंनि चेनेलनिफ्राय नोंथांनिसिम साबायखर होबाय नायदो बेयाव गासैबो आलु आबाद दंजोबो मा आलु बे पाटनायानो जलन्दर पान्जाबनि जलन्दरनि जोलैखौ बेवहाय गायनाय नुनो मोनदों दा बेवहाय गासै 5 बिगा आलुखौ बेवहाय खालामनाय जादों खाथि खाला बिदिनो बेसरफोरखौ हारभेस्टिं खालामनानै नुनो मोनदों बेवहाय गोबां आबादारियानो बेसरबो आबाद खालामदों आरो बेसर आबादनि हारभेस्टिं खालामनायखौ जोङो बेवहाय जोङो नायगिदिं फैदों ओजोंहाय सोनाब दिगियावबो गासैबो बेसरनि आबाद दङ हारभेस्टिं खालामना दोननाय नुनो मोनदों ओजोंहाय आबादारिफ्रा बे आबादथिलिनि बिगोमाया नोंथाङा जानांगौ मा नाम मा गामि दा हारभेस्टिं खालामबाय नामा बुरबाय नामा बुरांबाय दासो बुरहांदों गासै बेसेबां गायदों होन्दोंमोन गासै 9.5 बिगा जादों 9.5 बिगा गासै 9.5 बिगा बेसेबां जागोन बायदि नोंथाङा मिजिं खालामदों मथा-मथि 90 कुइन्टेलसो जानांगौ आरो आन्दाज 90 कुइन्टेल दा पार केजि बेसे हरदों फायखारि हरदों ना फायखारिनो हरथ'वाखै दा दामानो गैयाना ओरैनोथ' फायखारिफोरा 8 थाखाल'सो होदो दा 8 थाखाल' 8 थाखाल' आदसा ओरैनो दा हाथायफ्राव जना फानोबा बेसेबां फानो 10 थाखा मोनो 10 थाखा जना फानोबा 10 थाखानि मोनो बेनि बारा मोना बेनि बारा गैया हाइस्ट मोनोबा 12 थाखा माने जोंथ' माने हाथायफ्राव 20-30 थाखानि बायनानै जानांगौ जायोना देग्लायथ' दा एडभान्स माने बे सिजनखाय 10 थाखायावनो फाननांगौ जायो आरो 10 थाखायाव फाननांगौ जादों उनावहाय एसे नेनानै फानोबा बेसेबां मोनगोन नेना फानोबा 15 थाखासो मोननांगोन आरो 15 थाखा दुखुनि बाथ्रा होननानै बुंजायो आबादारिफ्रा आबाद मावनानै मोजां दाम मोनाबा लस जायो दा बे माबाखौ आबादखौ बे आलु आबादखौ नोंथाङा जे आबादखौ खालामदों बाय हासार बायदिसिनाखौ माबायदि बाहायदों मा हासार बाहायदों केमिकेल हासार ना गोबोर हासार माबायदि बाहायदों केमिकेलबो बाहायदो हासारखौ नांगौखिनियानो होनांगौ दामनि थाखायसो दा एसे नांथारा दं आरो दा बेवहाय बेसेबां
आनन को छाया मैया मैया गिले खेत आनन को छाया संसारा संसारा आलुआ बेवहाय एसे मोजां जोबोर गोजोननाय थाबाय नैबे बागानपारायाव जोङो गाहाम आबादारिखौ संनानै फैदोंमोन दा नुनो मोनबाय बाहाय गोबां सेंग्राफ्रानो साखरि बाखरिखौ सोनाराब्लानो गावनि आथिङाव गसंनानै माने आबाद मावनाय जों नुनो मोन्दों बाहाय लाइमोन आबादारिफोरनि जि गोसो गुदुं आबाद मावनायनि जि फिथाइ बे फिथाइफोरखौ जों नुनो मोनबाय सासे बिथाङा 2 बिघा आलु खेथि गायदों आरो सासे दङ जोंहा खुसेर आबादनि पार्टनारशिप माबायाव बिथाङाबो सासे खुसेर आबादनि आबादारि आरो सासे दङ बेसरनि आबादारि बेबायदिनो गोबां माने आबादनि फसल दैखांनानै बिथांमोना गाव गावनि उदैनि जि सुफुंनायनि जि राहा आरो न'खर सामलायनायनि जि राहाखौ बिथांमोना गाव गावनो खालामनानै लादों बे बिथिङाव जोङो जोंनि बर' सेंग्राफोरखौ माने उद्योगि जुबक माने थुलुंगागिरि नोंथांमोनखौ लोगो मोननानै जों मोजां मोनबाय आरो एसेयावनो नोंथांमोननि सिनायथिखौ गावबा गावनि एसे मुंफोरखौ बुंना होदो गिबियावनो आंनि मुङा रत्नेस्वर दैमारि आरो आंनि नामा सुरज ब्रह्म सुरज ब्रह्म आरो बिष्णु बर' आरो बाबु नोंनिया मा नाम आदसा नोंबो जानांगोन दै गाहाम आबादारि थेंक इउ अल अफ इउ अके जोंनि चेनेलनिफ्राय गाहाम हामलायनाय थाबाय नोंथांमोनसिम इयुनावहाय मोजां आबादारि जानानै जि माने हादोरनि आरो जोंनि बिटिसिनि मुंखौ जेन लाखिनो हायो आरो गाव गावनि न'खरखौ जेन मोजाङै सामलायलांनो हायो न'खरखौ फेमिलिखौ गोख्रों खालामलांनो हायो बेखौनो जों मिजिंथियो खुलुमबाय